लोगोफोर जोङो रुमाव मोनफैनानै ओमफ्राय दा आं दुगैखांबाय आरोना दुगैखांबाय ओमफ्राय आरो सासेया न'आव साफा खालामदो एसे ओमफ्राय आं दा ओंखाम संहोलांसै न'निफ्राय मा लाना फैदों आं देखायनि र' लोगोफोर जों न'निफ्राय गासै लाबोजोबखादो माने बायनाङै जासै आरोना फाइनानि आरो बायनो टाइम गैयाना आरो जोङो थांनाय समाव गासैखौबो केक खालामजोबखांनासो थाङो नै माइरं लाना फैखादो माइरं लाबोखादो ओमफ्राय नै दालि लाबोदो दालि मुसुर दालि हा सबाइ बे गय ओमफ्राय नैबे हालदि बिहामजोनि कारने सब पेकिं खालामजोबना सोना हरदों मालाय नैबे हालदि हरदो ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर पियास ओमफ्राय हाइजें ओमफ्राय नैबे बियो फालौ गोरान देनाय बे मोननैया फालौ गोरान देनाय ओमफ्राय नैबे फालौ गोथां ओमफ्राय नैबे मरिसि ओमफ्राय नैबे जाबाय मुला फोराननाय बे ओमफ्राय बे आरो जाब्रां ओमफ्राय नै बेयो जाबाय अमा बेदर गोरान ओमफ्राय नैबे जाबाय लकेल दाउ जाबाय थानोसै आरो दा ओमफ्राय नैबे जाबाय जाथि थाव बेयो मास्टार अइल बे मोननैया मास्टार अइल ओमफ्राय नैबे जाबाय आरो खारै बेयो खारै गासिबो रेडि दा संनानै जानोल'सो नांगौ दा संहोलांनोसै आरो आं दा गासैखौबो ओमफ्राय आरो बेदरखौ सिगांनो एवफ्रामना दोनग्रोनांगोन आरो ना माने साननै जाबाय नालाय साननै माने सानसे फुरा थाबाय नालाय बेग सिङावनो ओंखायनो एसे मोजां एवफ्रामना दोननानै दरनै जाबाय थानोसै आरोना सासेया न' लिरनो थाखाय रेडि नै बेयाव फार्स्ट आङो लकेल दाउखौ एवफ्रामनानै दोनग्रोनि आरोना बेखौ एवफ्रामखांनानै बेखौ खांखांनानै आरो अमा बेदरखौ एवलायनि थोरसिया गंसेल' नालाय ओंखायनो नेयै संनांगौ आरोना थ' आं दा बिदि एवफ्रामना दोनखांनानै दाउजों आरो सबायजों संनोसै आरो लोगोफोर फिल्टारखौबो दैखौ दै सिंथिंफोरा खुलिनानै साफा खालामना लानोसै आरो नङाबा दैया एसे मोनामो आरोना गोबाव जाबाय नालाय ओंखायनो मोनामो ओंखाय खेबनै खेबथाम साफा खालामनांगोन आरो होमबासो लोंनो हागोन नै खेबसे खेबनै साफा खालामबाय एबार खेबसेखौ लोंनो हासिगोन आरो दाउखौ एवखांबाय एबार अमाखौ एवफ्रामनोसै आरो एसेल' एवफ्रामबाबो जागोन गोरानखानै मोदोम मोजां एकदम बेदरा दा सासेया लादुखौ मोनाखै लादुखौ आयासो नागिरदों लादुखौ आं होजासो नागिरबाय आरो जानो नानै मैया दाख्लैनो सोना दोननो गोमायो माना सोंनाया आङो फिथा रानबोआखै ना बुंनाया जाहाथेबो थफ्ला होबाय खर'न दा मबाइया दा आंना ट्रेननिया ओरै जागासिनो नै ओरै जागासिनो साननैयावलासो थासिगोन आरो गाबोन सानसे जागोन बोराय आरो गैला आरो दा जाखांनानै उन्दुबा आरो बिसिनायाव मावबाय थालांगोन आरो ओरै थारमाने मेलेमा मावजोबखायो आरो जोंना न' हा मेलेमा मावजोबखायो थारमाने ट्रेनाव जबाथाय लोगोफोर नै जोंना ओंखामा मोनबाय खुरबायनो आरो नै मोनसेल' संबाय फैनानै मोनदा संनो बायो ओंखायनो दाउजों आरो सबायजों संबाय जानोसै आरो रामदेव बाबा गुसु गुसुआनो मोननै जाबखाबाय बिराद बिराद थान्दा लोगोफोर थान्दा नङा बहुत गरम बाहेराव
जानाय नङा बन्द' खालामना 2 मामानि बन्द' जाना थाबायना ओंखायनो बिराद थान्दा जादों बारुबा एकदम गुसु सुपार बिराद गोथाव जादों गोथाव बिराद गोथाव जादों गोथाव मोनजाबालाय मा जाबावगोन सुपार से भी ऊपर ओइ माबायाव होना सिलबा सिटिया मैगङा दा हरनि गारनायाव संखाबाय आङो आखाम गोबायबायल' जा मैगं गोबायबायल' जा दे ऐसा तो नहीं होता है आखामखौ दा हरनि गारनायाव संखाबाय नहीं दायो उथिनानै जानोल' नांगौ आरो बास मैगंखौथ' मानिगोन आङो आखामखौथ' मानिया आखामाथ' नंगौसो मैगंखौथ' गोथाव मोनो आखामखौथ' गुदुं संखानांगोन एकदम न' जानाय बायदि मोनखादों बिराद गोथाव जादों लोगोफोर सुपार से भी ऊपर फार्स्ट 5 स्टार मोनगोन 5 स्टार जाबाय गोथाव मोनसेबा आङो गगला उलि जासै रायजोफ्रा मिनिगोन अनामथाव ओजासो हांसो गिदिर जादिया ओजानि सबाय मेगङा गिदिर जाया गोसोम जायो मानो नोंसोरो दंखलजों सुनानै खालामनाय जोंनियालाय एसे गिदिर गुफुर सं दं ओजा ओइ दिनजानि गोसोम एकदम बेखौ गिदिरखा नै गोसोम जायो नै गोजो ओइ गिदिर ओजानि मेवा नोंसोर मानिया बुंबा नैबे जानाबो पातला नांदो खटबो नांदो मा गोसोमा मानो जायो गोसोमा मानो जायो गोसोमा थाव होआ एख' थाव मारिया डाइरेक्ट खारैजों संखानाय आरो दै गुसुआवनो होनाया बेखौ दैया माबा जायो गोसोम जायो आरो नैयाव आं दा बेदराव पियास फानलु सामब्राम बेखौ एवफ्रामदो बेयाव थाव दोङो ना थावदो खारैदो नांबाथाय कालारा इदि जायो दे बरिया कम आइडिया थोड़ा सा भी कम नहीं हुआ गोमोरु जायो बरिया थाव मारिना संना सबाइ दालि मैगङा बेलेग आलादा जायो ओमफ्राय आरो अनलि थाव माबा खारै आन्था होनानै संनाय सबाइ ओंख्रिया आलादा जायो बुजिबाय लोगोफोर जाखांनानै नै बिसना बबाय बनानै गुदल'आव थांखाबाय बिसनायाव ओमफ्राय आंबो दासो उथिबाय नै दसे थानानै आरो बोराया फैलायगोन आरो खर'आनो आंना ओरै जागासिनो दङ दाबो मोजां सान्थि हेल' लोगोफोर ट्रेनाव उथिबा माने इदि मोनखायो आरोना ट्रेनाव उथिबा बोरैबा माने ओरै मावबाय थायो खर'आ थोब जाबाय थायो दा बिसनायाव उरोबाबो बिसनायानो ट्रेन गोदो ओरै जाबाय थागोन आरो सान्थि मोननाय नङा साननै जि थान्दा जाखादो ओरैबायदि गोजांदो नैयाव हिटार लगायबाबो पात्ता मोनाखै ओरैबायदि थान्दा आथिङाव पाक्काखौ गाबाथाय एकदम मेजेरलायो आथिङानो एकदमबारे मुजासो गानना दोंबाय थायो आङो लोगोफोर जों सानैया नै सानसे बिदिनो जयै थाबाय उन्दुआसै ओमफ्राय जों दा हरनि ओंखामखौबो जाखांखाबाय ओमफ्राय दा जों सानैया उन्दुनोसै ओमफ्राय नै सासे महाराजाया दासो उन्दुनानै उथिदो सानसे उन्दु दासो उथैदो आङो दासो उथिदो लोगोफोर ट्रेननि नेनाया हारा जाबाय 8टा जाबाय 8टा बाजिबाय हरनि गारजेननो एसे टेनसन थायोथ' ट्रेनाव उन्दुनो हाया आरो लेगेजनि आरो गथ' गथाय गावनि फेमिलिखौ बाय सिकिउर नायनायावनो आरो स्टेसन नायनायावनो बाय एलार्ट थानायावनो उन्दुनो हाया आङो हराव उन्दुदिया सानाव उन्दुबाय दा इसोरो सानाव थाबाय आङो रुमाव मोनफैनाय लोगो उन्दुसोना लाबाय ओंखाम जानोसै आधा घन्टा थाना ओंखाम जाखांनानै उन्दुगोन नोंसोर उन्दुदो जोंहा ओंखाम जाखांबाय ना गोदलो Guys, bye, good night. गुड नाइट गाइस आज कल फिर मिलेंगे वीडियो पर नहीं कल आज नहीं बोलना है कल बोलेंगे कल वीडियो में चैनल कर देना हमारे मामा पापा के चैनल को सब्सक्राइब करो और सब गाइस
हमारे मम्मी पापा का चैनल सब्सक्राइब कर दो और वीडियो को प्लीज। लाइक कर दो इसे बोलो चलो हाँ। और वीडियो को लाइक भी कर दो क्योंकि हमारा वीडियो में से कल भी आएगा कल सुबह बाय गाइस गुड नाइट नहीं नहीं ये सोलोंबाय मालायनि भिडिअफोरखौ होना हरनो हागोन हा प्लेटआ दावरा बिरबायाबालाय प्लेटआ बिरबायाबा दावरा हा मोजांसो खुन ओंखारजोब्बालाय मोजांसो आरो गरम जाबावगोन ओइ खुन ओंखारनाय गस्लाफोरखौ आं गाननो बासै